फोरोंगिरिफ्रा गैयाबा जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा क्वालिटि ओंखारनाय नङा। मोनसे गोजौ फरायसालियाव साब्रैल' फोरोंगिरिया निश्चय साफिसियेन्ट नङा। जे बिथांमोनहा होनदों जोंना स्कुला बांद्रायबाय, क्वालिटि गैला स्कुलफ्रा। जोंना स्पष्ट जे जोंनि बर' बिजोंखौ गुबुन बिजोंजों खुनु पद्यआव दाजाबनो मोना। जे 6.3 जि क्लज बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ। जों खौसेथि बर' सुबुं आफादा सारा आसाम नाङै जोंनि जेराव जेराव जिल्ला आफादफोर दङ, बे जिल्ला आफादफोरनि बेन्दोङाव थानाय आनसलिक लेभेलनि जि मावथिफोर, बे मावथिफोरजों लोगो हमलायनाय आरो बै ओनसोलनि जि समस्याफोर दङ, बे समस्याफोरनि बागै जों मोनथिनो थाखाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा गिदिंगासिनो दङ। जों दाख्लै 2 अक्ट'निफ्राय जागायदों। जागायनानै जोङो दिनै लखिमपुर जिल्लायाव मोनफैदों। थ' बेयाव जोङो जोंनि सावरायनाया दा सोलिबाय थादों। इतिमध्ये 1 घन्टासो बारलांबाय। बेयाव जिखिनि बाथ्राखौ सावरायनाय जादों, थ' जिल्ला आफाद आरो आनसलिक आफाद, थ' बिथांमोनजों जोङो जोंनि इयुननि जोंनि जि मावनां हाबा, बे मावनां हाबाफोरनि सायाव सावरायदों। सावरायनानै समस्याफोरनि बागै लखिमपुर जिल्लानि जि जोंनि मावथि बिथांमोन, थ' बिथांमोनहा जोंनि मोनसे खोथाखौ खावलायदों जे 6.3 जे बिटिआर एकर्डनि बे 6.3 मथे जिखिनि स्कुलफोर प्रभिन्सियेलाइज जानांगौ दंमोन, बे खामानिया जिहेतु लखिमपुर जिल्लायावबो जायाखै। थ' लखिमपुर जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा बेयाव दुखु मोननायखौ फोरमायदों। जिहेतु एकर्ड सहि जानाया बोसोरनैनि बारलांबाय, थ' बोसोरनैनि बारलांनायनि उनावबो बै स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाब्ला बै स्कुलाव मावबाय थानाय जि फोरोंगिरिफोर, बे फोरोंगिरिफोरनि गोसोआ जिहेतु बायलांदों। थ' जागोन ना जाला बेबायदि मोनसे अबस्था। जिहेतु खै मासमान सिगां आसामनि इडुकेसन बिफाननि मन्थ्रिया गावनो गावनि खुगाजों बुंबाय जे आसामाव आरो खुनु स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय जालिया। बे बाथ्राखौ मोनथिनानै लखिमपुर जिल्लानि अनेक फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गोसो बायनानै किसु भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा फैनायखौ खमायनानै होबाय। आरो जों मोनथिबावदों बे जिल्ला आफादा जोंनि सिगाङाव अजद दैखांदों जे लखिमपुर जिल्लायाव थानाय बर' बिजोंनि जि हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारि दङ, बेयाव फोरोंगिरिनि आंखाल। गंसे गोजौ फरायसालियाव साब्रैल' थानाय बे फरायसालिफ्रा, मोनसे गोजौ फरायसालियाव साब्रैल' फोरोंगिरिया निश्चय साफिसियेन्ट नङा। बेना आलदा आलदा फोरोंगिरि थायो, बिगियाननि फोरोंगिरि, अंकनि फोरोंगिरि। बै फोरोंगिरिफ्रा गैयाबा जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा क्वालिटि ओंखारनाय नङा। गतिके जोंनि डिमान्डआ बे थाबाय थादों आरो सरकारखौ जों बारे बारे बुंबाय थादों। दिनै लखिमपुर जिल्लानि रायजो राजाफोरजों रायज्लायनानैबो जों बे दिक्केखौनो मोनदों। थ' बिथांमोननि लुगैनायाबो नैबेनो जे 6.3 जि क्लज बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जोंनि बर' मिडियाम इडुकेसननि जि हालोद, बे हालोदखौ जौगाखां थाखोआव लाबोनांगौ। आरो जोङो दिनै सावरायलायदों जे बिटिआर एकर्डनि गासैबो दफाफोरनि सायाव जोंनि जे 6.3 जि क्लज बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जोंनि बर' मिडियाम इडुकेसननि जि हालोद, बे हालोदखौ जौगाखां थाखोआव लाबोनांगौ। आरो जोङो दिनै सावरायलायदों जे बिटिआर एकर्डनि गासैबो दफाफोरनि सायाव जोंनि जि आनसलिक पर्यायनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोननि सिगाङाव जोङो फोरमायदों। आरो जोंनि एकर्डनि जि दफाफोर, बे दफाफोर मावफुंनाया मा लेभेलाव दङ, मा अबस्थायाव दङ, नैबे बाथ्राफोरखौ जोङो बिजिरनानै सावरायलायदों। गुबुन फरायसालिजों दाजाबदेरफादोंमोन, बेफोरबायदि फरायसालिफ्रा मा जागोन जोंनि? बे फरायसालिफोरखौ जोङो जोंनिफ्राय दाख्लै बावैबो जों सरकारखौ स्पष्ट होनदों जे मार्जार सिस्टेम फरायसालि बुजाबनाय। बे फरायसालि बुजाबनाया मोनसे निति आसाम सरकारा लादों। जे बिथांमोनहा होनदों जोंना स्कुला बांद्रायबाय, क्वालिटि गैला स्कुलफ्रा। गतिके स्कुलफोरखौ क्वालिटि गोनां बानायनांसिगौ आरो जि फरायसालिफ्राव फरायसालि गैला, फरायसानि अनजिमाया बाङाय जालांबाय, बेफोरखौ दाजाबनांसिगौ। जों बेयाव जोंनिफ्राय बार होनबाय थादों जे जोंनि बर' बिजोंखौ दाजाबनो मोना। बियो बर' थुनलाइ आफादजोंबो जों सावरायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो जों सावरायदों। जोंना स्पष्ट जे जोंनि बर' बिजोंखौ गुबुन बिजोंजों खुनु पद्यआव दाजाबनो मोना आरो जोंनि बर' बिजोंनि जि इनफ्रास्ट्राक्चारफोर, जि फोरोंगिरिफोर, बेफोरखौ थिग थाक खालामनानै होयोबा जोंहा खोब आसा आरो जोंहा बिसास दङ जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा मोजां जाफिनगोन।
गोजोन्थों।